हाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। नै आं दिनै नारजिजों अमा बेदर ओंख्रि संनो लादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर। अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नाय लोगोफोर। नायलांदो बिदिबा लोगोफोर आंनि नारजि ओंख्रि संनायखौ। नारजिखौ आं फार्स्टआवनो सुनानै लाबाय। सुनानै लानानै खारदै, बानलु, संख्रिखौ आं रुनायावनो होखाजोब्बाय। बेनि उनाव रुनानै रुइनानै सागं साबाय आङो। सागं साखांनानै उनाव आङो बेदरखौ सुनानै लानानै सामब्राम मस्ला-मस्लि, सामब्राम गुफुर, हाइजें देनानै लाखाबाय। बेनि उनाव बेदरखौ फ्राय खालामनानै नारजिखौ हरनाय जासिगोन आरो। लोगोफोर अननानै जोबजासे नायलां आंनि भिडिअखौ। आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर। बाय बाय।